खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 मे बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखियाव जेननांनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन, गाज्रि सान। वृष राशि। जेरावखि थाङा मानो नोंथांखौ सुथुरा सोफै खालामगोन, सुथुरा नाख्रेबनो नाजागोन, गाज्रि सान। मिथुन राशि। गोबावनिफ्राय नाजानानै मोजां फिथाइखौ मोननो हागौ, रंजा खुसिजोंनो सान बारलांगोन, मोजां सान। कर्कट राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिनाय सोमजिगोन, गाज्रि सान। सिंह राशि। गोजौ फारसे जौगागोन, थांखिया जाफुंसार जागोन, मोजां सान। कन्या राशि। सांग्रां जाना थानाया मोजां, नोंथाङा सोरजोंबा अपमान खालामजानो हागौ, गाज्रि सान। तुला राशि। गोसोआव हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। गोदान रादाय खानो हागोन, साननायफ्रा जाफुंगोन, मोजां सान। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाया सोमजिनो हागौ, नखर संसाराव गुलाय गुजाया जागोन। मकर राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ, नोंथाङा दिनै खैफोदाव गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि। माबा मोनसे हाबा मावनो गोसो जागोन, गोसोआव थुलुंगानाय मोनगोन। मीन राशि। नखराव अनलायना गोजोनै थानो हागोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरो सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरो साइकेट्री, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटी इउनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, यूरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटी स्केन, एक्स-रे, पेथोलजी डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।